आंनि लुबैनायाथ' आं जिबनावबो माने आंनि हिन्जावखौ आं गारनो हाया आरोना। हिन्जावा न'आव फैफिननांगौ, गोरोन्थि बुजिनानै बे थांदोंबा थांदों, माबा मोनसे खोथा आरो आंखौ बायदिसिना खालामजानो गिदोंबा आङो गामिनि रायजो राजाफोरखौनो साखि लाना बुंगोन आं जेबो खालामा आरो बुजाबायनोबो गिनो हागौ माने सानस्लाबनो हायियाव, खिन्थु आं हातबो होआ जेबो होआ, गामिनि रायजोफोरनि माबायावनो आं आखाइ होनानै दोनगोन आरोना। आं जेबो खालामा, फैफिनथों आंनि हिन्जावा। आंनि मिन्थिनाय बायदिब्ला आरोना, माने गावसिनि न'खरनि बुंनाय बायदिब्ला, न'खरनिया मिन्थियाबाथ' आंखौ जेनेबा बिराद प्रेसार हरसिगौ गावसोर मिन्थियाबा, अबाव थांखो अबाव माखो, मा खालामनानै फाननानै जाखो ना माखो नोंलाय, बेफोरबायदि होननानै आंखौ नानानथा प्रेसारबो हरबाय थासिगौ आरो बिसोरो। ओमफ्राय बिनानावा बुंहरदों आरोना, जोंनि गामिनि आंनि गामिनि सासे लोगोनि सिगाङाव सोंहरनायाव माबोरै अबाव दङ बेफोरखौ नों मिन्थिबाय नामा होनना सोंदोंमोन जाहैदों आंनि लोगोआ। ओमफ्राय बुंहरदोंनो बिनि सिगाङाव कम्पानियाव थांदों, ओमफ्राय हिन्जाव लोगोसोनो हौवाजों थाङाखै, बेबायदि होनना बुंदोंनो आरो। गावनि बिनानावा गावनि बिनानावा लजिमानि बिनानावा। रायलायनो मोनगोन ना मोना कम्पानियाव थांदोंब्ला? कम्पानियाव थांदों होनबाथ' आं रायलायनो मोनाखै। हिन्जावजों माने कन्टेक्टआ अफखा आरोना, अफखा दिनैसिमबो अन खालामखायाखै। बियो माने सानसे सिगां आंनि सिगाङाव बुंखादों आरोना, गाबोन बायदियाव थांगोनबा बियो दिनै बायदियावनो बुंखादों आरो। जोंहा आइया गाबोन फुजा होनो लेंहरदों न'आव, ओमफ्राय बिनानावाबो दख'ना बिहरदों मोसानो दंनो होननानै दख'नाबो लांदों आरोना बियो। ओमफ्राय थांबाय बिदिनो अखानायै जाबाय आरोना, अखानायै जानानै बिदिनो थिनहरबाय आङो, लजिमा नोंहा न'आव फुजा होनो लेंहरदों होननाया थांदो फुङावनो थांदो होनना बुंबाय आङो। ओमफ्राय गाव ओंखाम ओंख्रिबो संनो नागिरदोंमोन आरो, ओमफ्राय खेरखा लानाय लोगो लोगो आं बुंदों ओंखामखौ नों संनांला, आइमोन संथोंसै, फुजा होयोबा फुङाव थांबा थाब फैनो मोनो, थांदो होनना बुंहरबाय आङो। ओमफ्राय गाव दुगैबाय आरो दैमायाव, दुगैबाय फैबाय बिदिनो गामिनि फिरफिलिखौनो लेंहरबाय, लेंहरनानै गामिनि फिरफिलि गाव न'आव थालायासै आरो, गाव हाखु दाखु देलायबाय फिरफिलिनि न'आवसो गाव थांग्रोलायदों आरो। बिदि दख'ना लादों ना मा लादों, दख'ना लानायखौ आं खिन्थादों खिन्थानाया, खिन्थु बिसोरो फिरफिलि ड्राइभारा गांथाम लादों होनदों आरो, आं सिगाङाव गांसेल' बुंदोंमोन। ओमफ्राय थांबाय, थांनानै बिदिनो मोजाङै मोजां थांबाय, न'आव थांबाय, ओमफ्राय बिसोरबो लोगोफ्रा दोननानै फैबाय आरो फिरफिलियाबो, ड्राइभाराबो न'आव गावसिनावनो जिरायबोलायदोंनो। ओमफ्राय गावसोर थांबा गावसोर दोनलांग्राफ्रा न'आव थांबा सासेबो गैयामोन जाहैदों न'खराव सासेबो गैयामोननो। ओमफ्राय बिदिनो गयफोर जाबाय, दोनलांग्राबो गय एरि जानानै फैबायनो आरो। ओमफ्राय थिग दाना आंथ' खबर लाबाय थाखायो हिन्जावखौ, फन खालामबाय थायो, 2टा बिदिनो 2:30 3टासो जादोंमोन आरो। बे समाव कल खालामबाय आङो, कल खालामबा मबाइला अफ। ओमफ्राय दुखु मोनबाय आङो, हाब बोरैबासो जाबाय नामालै सानबाय आङो। ओमफ्राय बिमानाव फन खालामबाय आरो आङो, बिमानाव फन खालामनानै सोंहरबाय, आइयै लजिमाया नोंसिनाव थांदोंमोन फैगोन ना फैयाखै बेलाय, माथो मबाइलानो अफसो, दहायनिफ्रायनो फन खालामबाय थादोंमोन आं, ओमफ्राय दा अफ मोनबाय थानायखाय नोंनाव खालामबाय आङो होनना बुंहरबाय आङो। आंबो बेखौनो सानदों जावै मबाइल अफखाय न'खराव माबाफोर दावराव जादों नामा होननानै सोंहरबाय आंनाव। ओमफ्राय बुंनाय लोगो लोगो बुंबाय, हाब दावरावथ' गैयालै होनबाय आङो, नोंखौसो फुजा होनो लेंहरदों होननानै थांदों, ओमफ्राय बिनानावा मोसानो दख'नाबो बिहरदों होननानै दख'नाबो लानानै थांदों होनना बुंबाय आङो। ओमफ्राय बिमाया बुंबाय आरो, हाब जावै आंथ' बेखौ फुजा होनो लेंहराखैलै होनबाय बियो बिमाया। ओमफ्राय दख'नायाबो बिनानावफ्रा मोसानांगौआनो गैया, गासिबो जोबजोबखाबाय, आरो बिनानावफ्रा सासेबो न'आवनो थाया होनना बुंबाय आरो। ओमफ्राय गरम जाजोब्बाय आङो। आंनि लुबैनायाथ' आं जिबनावबो माने आंनि हिन्जावखौ आं गारनो हाया आरोना। हिन्जावा न'आव फैफिननांगौ, गोरोन्थि बुजिनानै बे थांदोंबा थांदों, माबा मोनसे खोथा आरो आंखौ बायदिसिना खालामजानो गिदोंबा आङो गामिनि रायजो राजाफोरखौनो साखि लाना बुंगोन आं जेबो खालामा आरो बुजाबायनोबो गिनो हागौ माने सानस्लाबनो हायियाव, खिन्थु आं हातबो होआ जेबो होआ, गामिनि रायजोफोरनि माबायावनो आं आखाइ होनानै दोनगोन आरोना। आं जेबो खालामा, फैफिनथों आंनि हिन्जावा। न'खरनि मानसिया जोंखौ नुहुरनाय लोगो लोगोनो बिदिनो होनबाय, सियार लाबोबाय, नैबाव जिरायफै होननानै बे लजिमा बिनानावा होनदोंमोन। ओमफ्राय दे नांलायला, नोंस्रा मालाय न' लिरनाय मानाय फुजा होनाय गादेर गुदेर जायो, नैबे सायायावनो जों जिरायनोसै होनदों। ओमफ्राय जिरायनोसै होनबाय, बिमाया सियार होफैनानै बेहाय होनबाय, जोंहा साया गैया सायख्लुम गैया, जोंहा गोरिब मानसि, मानो दिनै फुजा होनाय समाव जोंखौ मानो डिस्टार्ब खालामफैदों, बेबायदि होननानै बुंदों आरो। जों थेवबो दे जों जेबो नङा, जों बे सायावनोसो जिरायगोन, मोजां गाज्रि जों खबर लानो फैदों आरो मा, नोंसिनिफ्रायनो जुदि लंपेन्ट गानलायनानै ओंखारलांनाय नुदोंबा मानसिफ्रा, बिदि होननानै जोङो बुंदों आरो। जों मोजां गाज्रिखौ जों खबर लानो थांदों आरो। ओमफ्राय दा बेवहाय बिनानावाबो होनबाय, र'
गय खावनो होनबाय गय खावबाय जोंनो होफैबाय जोंथ' सोरबा ओंखाम जाबाय सोरबा ओंखाम जायाखै ओरैनो थांबाय ओमफ्राय जोङो लास्ट समाव जाबोगोन होननानै जों गोसोआव साननानै थादोंमोन आरो ओमफ्राय दा इदि साननायावनो बिसोरो बै बिफाया जुमाय फेनानै दंमोन ओइ बिदा फंबायनिथिं मालाय फुजा होनाय लाइन बिदा फंबाय इसोरो फुजायाव जिरायलायगासिनो ओमफ्राय इदिनो गावस्रा सायायाव ओरै हेलन होनानै उन्दुनानै दं आरो बिफाया सियाराव जिरायनानै ओमफ्राय बिमाया फोजाबाय नै ओमफ्राय फोजाबाय रागा जोंबाय ओमफ्राय दसे सिरि मोननानै थाथ'नानै ओमफ्राय बहाय जाबाय मा जोंखौ ओमफ्राय जा रायहरबाय बियो नोंसोर बहाय थानो नाङा नोंसोर गोख्रै ओंखारलां जोंसोर बिनिफ्राय गोख्रै ओंखारलां होननानै जोंखौ रायहरबाय ओमफ्राय हाब जोंखौ होखारबायबा जों थांनोसै होननानै जों सिखारबाय ओमफ्राय सासे मानसि बे गावनिनो बे बिफानि फंबाय ना बिनि हिनजावा जोंनो साहा फुदुंदों ओमफ्राय र' साहाया दुंबाय साहाखौ लोंलां इदि होनदों आरो ओमफ्राय जोङो साहाखौ लोंनो नागिरदोंमोन गावसोर होखारबायबा इयावहाय जोङो लोंला नोंसिनि साहाखौ जोंखौ होखारबाय जिथिया जों थांसै होननानै बुंबाय ओमफ्राय बिदि सिखारलायनायावनो जोङो सिखारनानै ओमफ्राय माबाबाय ओमफ्राय बै फंबायना बिदा बियो फैनानै दों फैनानै जोंखौ नारजेर नुरजेर खालामफैबाय ओमफ्राय जोंबोथ' हाब बेफोरबायदि होननानै ओमफ्राय जोंबोथ' हाब बेबायदि जों नारजिलायनाय बुलायलायनाय नांलायलायनाय जों फैयाखै जों मोजां गाज्रि खबर लानो होननानैसो फैदों नोंसोरो मानो बेबायदि जोंखौ खालामदों थ' जोंहा थांनांगौ होननानै बुंबाय ओमफ्राय जोंहा बे बिब'नि फिसाज्लाया जाबाय दा हिनजाव खारजानाया बियो होनबाय बिहावा माबा माबि होनहरदों आं थांनो खाथियाव होनदोंमोन ओमफ्राय नाङा थाङा जोंखौ होखारबायबा जों मानो थांनो बेबायदि होनदों आरो जोङो ओमफ्राय जों बहाय बोरजेर लाबोबाय आरो बै बिदायाबो बिफानि बिदायाबो नारजेर फैबाय जोंखौ बेबायदि ओमफ्राय फै नाङा जों बिसोरजों नांलाया जों बिसोरजों माबाया जों मोजां गाज्रि माबानो बाथ्रा खोथा रायलायनो होननानै फैदोंमोन जों बेखौसो जोंखौ बिदि नारजिरबायबा जोंनो नाङा होननानै ओमफ्राय फिरफिलि ड्राइभारखौ बुंबाय ओइ फिरफिलि ड्राइभार गारिया गोख्रै सालाय होनबाय बियो बिदाया ओमफ्राय बहाय होनबाय जोंबो होनदों आरो थ' सालायदो जोंहा बहाय रायलायबाय थानांगौनि दरखार गोलैयाखै थ' मालाय फैनोबा फैथोंसै फैयाबा थाथोंसै होननानै बुंबोदों आरो जों बेल' आरो बाथ्राया ओमफ्राय जेबो गैया ओमफ्राय गारियाव जों खिन्थु गाखोदों ओमफ्राय गावसोरनो खुदै मुजुदों ओमफ्राय जोंखौ अन्थाइजों खुबैनो होननानै अन्थाइ ओरै खालामहरबावदों जोङो बिदि खालायनायखाय हाब नोंसोरबो गोरा लाबायबा जोंहाबो नागिरनांगौ दरखार गैला इदि होननानै फैदों आरो जोंथ' दा नागिरबावगोन आरो दस्राजों थांदोंबाबो थाङाखैबाबो जायखिनो फैफिननांगौ आरो जोङो फैफिनजानो लुगैबाय आरो